उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफै। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मनपुर गेलेग्रा फोथाराव बोहैथि जानुवारि दाननि फैगौ 29, 30 आरो 31 अक्ट'आव सानथामनि फारिलाइ लानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मा आरो उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार खालामदों। बे जथुम्मायाव हारि आरो धोरोम जेबो फारागथि लाखियाजासे गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानानै सुबुंथि धोरोमखौ खौसे लाखिनो थाखाय बयखौबो हांख्रायदों आरो खावलायहरदों जथुम्मानि रायदाव आफाद आरो बानजाय आफादनिफ्राय। बे जानो गोनां जथुम्मानि थाखाय रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर ओंखारबोनानै मावनो गोनां खामानिफोरखौ मावनायखौ नुनो मोन्दों। बे समाव जोङो आर'नाइ रादाब आरो बड'लेण्ड टक्सनि गासैबो नायगिरिनिसिम जोंनि हामलायथिखौ जों बावहरग्रोनाय जाबाय आरो जों दिनै रायदाव आफाद खुंगा 32थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ महासभा लोगोसे जोंनि रुफाथि मायथाइ उदालगुरि बियाब बाथौ गौथुम आफादनि फैगौ जोंहा जानुवारिनि 29, 30 आरो 31 अक्ट'खालि जों सानथामनि हाबाफारिजों जोङो बे प्रग्रामखौ हाबाफारिखौ जों खुंनो लाहार फाहार खालामदों आरो जोङो 29 अक्ट'खालि जोंहा फुंनिफ्रायनो जोंहा हाबाफारि दङ। जोङो फुङावनो जोङो उदालगुरि बियाब बाथौनि जोंहा जि 27टा गामि आरो जिल्लानि आरो आन्सलिकनि जोङो धोरोमनि जाथाखौ जों बिरहोनाय हाबाफारि जों लादों आरो बेजों लोगोसे जोंहा थान्दै मेल ओइदिनखालिनो जों लानाय जादों आरो बे थान्दै मेलाव जोङो धोरोमारि गोबां आयदायाव जोङो सावरायनाय हाबाफारि लादों आरो जोङो सोलोंथाइजों धोरोमा मा सोमोन्दो दङ बिनि सायावबो जोङो सावराय मेल मोनसे लादों आरो जोंहा बेयाव रिसर्स पार्सन जोंहा दंखायो आरो बिदिनो जोङो थान्दै मेलाव गोबां जों धोरोमारिनि सायाव जों सावरायगोन आरो बिदिनो जोङो 30 अक्ट'खालि जोङो गोबां बेयाव आरो हाबाफारि लाबावदों। जोङो फुंबिलि समावनो जोङो आर'जनि हाबाफारि लादों आरो जोङो लाइमोनफोरनि मोनसे जों सावराय जथुम जोङो लाबावनाय जादों आरो बिदिनो जोङो धोरोम आरो सोलोंथाइनि रोंगौथिनि जिथु जौगासार बिनि आयदायावबो जोङो सावरायनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो जोंहा रिसर्स पार्सन हिसाबै जोंनि उदालगुरिनि आइएएस बिथां जयपाल सिं ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे जोंहा दौरिफोरनि मोनसे गुवार बेयाव सावरायमेल हाबाफारि जों लाबावदों आरो बिदिनो जोङो धोरोमारि दौरि दौसिनि जि मावनांगौ बा बिथांमोननि मावनायनि जि आसार खान्थिनि सायाव बेयाव सावरायमेल जागोन आरो बिदिनो जोंहा माइनावसालि बिसम्बि बेखेवनाय बिनि हाबाफारिबो लानाय जादों आरो बिदिनो जोङो आर'जनि बादायनाय हाबाफारिबो जों लानाय जादों आरो बिदिनो जोंहा 29 खालारावबो जोंहा बियाबनि जि 25 जोंहा जिथु रुफाथि मायथाइ फोरबो बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो मोनाबिलि आर'ज जोबखांनायनि उनाव जोङो जोंनि बे मोनाबिलि समाव जोङो 2700 आलारि बाथि सावनानै आरो जों गोबां बिदिनो हाबाफारि लानानै जोंनि जे रुफाथि मायथाइ फोरबोखौ जोङो बरायनो नागिरदों आरो जों बेयाव धोरोमनि गोबां आयदानि सायावबो सावरायगोन जेरै जोंहा फोजौ फोगोम आरो फोजाखां बिनि सायावबो जों गुवारै सावरायगोन आरो जोंहा रिसर्स पार्सन हिसाबै जोंहा गहिन चन्द्र बर' बिथांखौ जों आलासि महरै लेंहरदों आरो बिदिनो जों गोबां बेयाव हाबाफारि लादों आरो जोंहा 31 जानुवारि खालि जोंहा फुंनि आर'ज जोबनायनि लोगो लोगोनो जोङो मोनसे हारिमुवारि जोङो हानजा सुरनो नागिरदों उदालगुरि टाउनाव। दा बे हानजा सुरनायाव जोंनि बर'नि जोङो धोरोमखौ लानानै
जोंनि बर'नि आसार खान्थि हारिमु गासैखौबो जों बेयाव बेरखांहोनो नागिरदों आरो जोंनि हारिमुवारि जि हानजा सुरनायनि गेजेरजों जोङो जोंनि बे बड'लेण्ड हालामनि गासै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी धोरोमारिनि सायाव जों मोनसे मेसेज हरनो नागिरदों जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय जोंनि गेजेराव मोनसे जिखिनि जोंनि गेजेराव मोनसे इउनिटि खौसेथिखौ जों जाहाथे लाखिबाय थानो हायो बेफोरखौनो जोङो हास्थायनानै जोङो बे हारिमुवारि जि हानजा बेखौ जों सुरनायनि हाबाफारि लादों आरो जोंहा हारिमुवारि हानजा सुरनायनि उनावनो जोंहा जोबथा हाबाफारि गेवलां मेल हाबाफारि जों लादों आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि बेखेवगिरि हिसाबै जोंहा रमेन बर' आफादगिरि सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङा बेखेवगोन आरो जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो दालसिं बसुमतारी जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिथांखौ जों हांख्रायदों आरो जोंनि बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन आरो बिदिनो गोबां जोंनि धोरोमारिनि जोंहा दैदेनगिरिफोर बे गेवलां मेलाव बाहागो लागोन जोंनि मंगलदै लकसभानि MP बिथां दिलीप शइकिया बिथाङाबो बेयाव थागोन आरो बिनि अनगायैबो जोंहा बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो थागोन आरो जोंनि MLA चरन बर' दुर्गादास बर' आरो जोंनि बारग'नि आसामनि मन्त्रि रेहन दैमारि बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो बिदिनो जोंहा बिटिआरनि गासैबो EM जोंनि उदालगुरि जिल्लानि जों हांख्रायदों बिथांमोनाबो जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लागोन आरो बिदिनो जों गोबां जोंहा मान बावनायनि जों हाबाफारिबो लादों जों जितु जोंहा थांनाय जोङो मान बावनाय हाबाफारियाव जोङो बाप्पि स्वर्गियारि जोंनि उदालगुरि हालामनिनो बिथाङा इन्सपेक्टर अफ स्टेटिक्स बेयाव बिथाङा APSC बिथाङा उथ्रिसारनो हादोंमोन आरो बेजों लोगोसे जोंहा थांनाय 36 नेशनेल गेम्स जितु 2020 मायथाइयाव गुजरातआव जादोंमोन बेयाव जोंहा जोंनिनो बे उदालगुरि हालामनि जोंनि सासे राफोद जोंहा फरायना रंगिला दैमारिया जे सिलभार मेडेल मोनदोंमोन बेखौबो जोङो बे खुंथायनि गेजेरजों मान बावनो नागिरदों आरो बिदिनो जोङो 31 जानुवारिनि मोनाबिलि समाव जोङो हारिमु बिलिफां मुंख्लं रुंसारि सिद्धु बसुमतारी गोसोखां जों हारिमु बिलिफां जों लानो नागिरदों आरो बेयाव जोंहा खनगिरि हिसाबै जोंहा जाखांफुनाय खनगिरि नितामणि बर' मुस्रि कपिल स्वर्गियारि आरो मोनसोम बर' बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बिदिनो ओनसोलनि गोबां खनगिरि मोसागिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जों बे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे खावलायगोन रायदाव आफादनिफ्राय जे गासैबो रायजो राजाया गावजों गाव फारागथि लायालासिनो जाहाथे बे सानथामनि हाबाफारियाव जाहाथे लैहोर फैनानै बाहागो लाफैयो जों गासैबो हारि माहारि गासैखौबो जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय।